BTCनि मिउजियाम एन्ड आर्किअलजि बिफाना फालिदों नेशनेल स्पेस डे एबा माहारियारि अख्रांमा सान। नेशनेल स्पेस डे फालिनायजों लोगोसे गोदानै बेखेवफिनदों क'क्राझार प्लेनेटरियामखौ। क'क्राझार सहरनि साखाथि दिमोलगावआव थानाय क'क्राझार प्लेनेटरियामाव BTCनि मिउजियाम एन्ड आर्किअलजि बिफाननि बानजायनायाव दिनै नेशनेल स्पेस डे एबा माहारियारि अख्रांमा सानखौ मोनसे फिसा हाबाफारिनि गेजेरजों फालिनाय जायो। बे अख्रांमा सान फालिनाय हाबाफारिनि लोब्बायैनो क'क्राझार प्लेनेटरियामखौ गोदानै बेखेवफिननाय जायो। हाबाफारियाव सानजा क'क्राझार विधानसभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारिया आलासि महरै बाहागो लानानै प्लेनेटरियामखौ गोजा रिबन हास'नानै बेखेवनानै होयो। मख'नाय जायोदि थांनाय 2009 मायथाइयावनो गायसनजानाय क'क्राझार प्लेनेटरियामखौ 4 बोसोर सिगां थांनाय 2020 मायथाइयावनो बेखेवदोंमोनब्लाबो नाथाय माखासे टेकनिकेल जेंनाफोरनि थाखाय मोजाङै सामलायनो एबा सोलिहोनो हायाखैमोन। नाथाय बेखौ मोजां रोखोमै फसंफिननाय आरो जेंनाफोरखौ बोस्रांनायनि गेजेरजों दिनै फिन बेखेवफिननाय जायो। गोदानै बेखेवफिननाय हिसाबै दिनैनिफ्राय क'क्राझार हालामनि फरायसाफोरा बे प्लेनेटरियामआव थांनानै नायनो आरो अख्रांमानि माखासे बिगियानारि गियानफोरखौ लानो हागोन। बे समाव BTCनि मिउजियाम एन्ड आर्किअलजि बिफाननि CSD सुप्रिया ब्रह्मआ खौरां बिजोंनि गेजेरजों गोदानै बेखेवफिननाय प्लेनेटरियामनि बागै मा फोरमायखो खोनासंदो। प्लेनेटरियामखौथ' जोङो 4 बोसोरनि उनावहाय रिअपेनिं खालामबायखौनो होननांसिगोन। जों 2020आवनो अपेनिं खालामदोंमोन, खिन्थु बेनि उनाव कर'ना जाबाय। बेनिफ्राय आरो बहुत माने बेलेग धरনৰ प्रब्लेम। मालाबा APDCL जों कारेन्टबो दानना होजायो। बिलाबो जोंना मान्थलि माने बहुत हाई माबायाव फैयो, माने मिनिमाम 40,000 बेबायदि। ओमफ्राय मालाबा गभमेन्टनिफ्राय फान्ड मोननायाव एसे उसुबिदा जायो आरो। दा खिन्थु थांनाय बोसोरनिफ्राय जोङो मोजां माबा मोनगासिनो दङ, गभमेन्टनिफ्राय मोजां रेसपन्स मोनदों, फान्डबो मोनबाय। दा जों प्रजेक्टरखौबो रेडि खालामनो हाबाय। दा जोङो मुम्बाइनिफ्राय मानसि लेंहरनानै इन्जिनियारफोरखौ लेंहरनानै दाखालि इनस्टल खालामनोबो होबाय। बेनिफ्राय जों दा अके दंथ'यो होननानै साननानै दं। आरो बुंनो हाया टेकनिकेल बुस्थु बबे समाव मा उसुबिदा ओंखारो। दासान्दि सोलिनानै दङ। जोङो दैलि माने टेस्ट खालामगासिनो दं बुस्थुफोरखौ सालायनानै। दा दिनैथ' रिअपेनिं जाबायानो। गाबोननिफ्राय जों श'खौ स्टार्ट खालामनो हागोन ना हाया जों दा बे प्रग्रामनि उनावहाय एसे सिन्था खालामनानै नायसै, स्टाडि खालामनानै आल'सना खालामनानै। शर्ट टाइमखौ जोङो 11:30 हमदों आरोखि। बिदि टाइमनिफ्राय जों स्टार्ट खालामनानै 3 श' खालामनो हागोन बायदि मोनदों जों, गेजेराव एसे गेप दोननानै। मालाबा थारमाने श'फ्रा बेलेग श'नि टाइमिंफ्रा बेलेग मालाबा 30 मिनिट्सनि जायो, खायसे 35 बेबायदि, मालाबा 40 मिनिट्स बेबायदि आरो। श'फोरा बेलेग टाइमिं। टिकेटआ 30 रुपिस नर्मेल टिकेट, ओमफ्राय स्टुडेन्ट्सनिया 15 रुपिस। दैलि जों बेखौ जों एसे समबाराव नर्मेलि बन्द थायो बिदि आरो। दा स्टुडेन्टफोरनि बा भिजिटार्सफोरनि डिमान्ड मथे जों माबागोन। जुदि जेबो उसुबिदा गैयाबा जों सानडेखौ क्ल'ज खालामगोन, नङाबा जोङो मानडेखौ क्ल'ज खालामगोन। बे भिजिटार्सनि सायाव। औ, सप्तायाव खनसे।